चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायफिननाय जाबाय आरो दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मैयानि आरो दिनैनि गोनां रादाबफोरखौ फोसावनाय जागोन। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया इन्डिया चाइना बर्डार एरियाखौ लानानै गाबोन 19 जुनआव मोनसे कनफारेन्स मिटिं खालामगोन आरो बे मिटिंआव गासैबो पलिटिकेल पार्टिनि थामहिनबा जोंनि हादरनि सिङाव थानाय गासैबो पलिटिकेल पार्टिनि प्रेसिडेन्टफोरा बाहागो लागोन आरो बे मिटिंखौ गाबोन 19 जुननि बेलासिनि 5 बाजियाव लानाय जागोन। गुबुन फारसेथिं थांनाय 15 जुनआव लादाखनि गलवान भेलियाव चाइना आर्मि आरो इन्डियान आर्मिनि गेजेराव जानाय जाथायाव गासै भारतारिनि सा 20 आर्मिफ्रा थैदोंमोन आरो बेवहाय रुंसारि जानाय सा 20 भारतारि आर्मिफोरखौ मैया भारतनि गाहाय मन्थ्रि इउनियन होम मिनिस्टार अमित शाह आरो गं 15 रायजोफोर आरो इउनियन टेरिटरिफोरनि सिएमफोरखौ लानानै भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों 2 मिनिट सिरियै थानानै आरज गाबो। गुबुन फारसेथिं आसामनि कभिड-19 स्टेटासखौ नायब्ला आसामाव दासिम टटेल केसआ जाहैबाय 4694। बेनिफ्राय बारग'नायनि अनजिमाया थामहिनबा हगारना होनायनि अनजिमाया गासै 2642 जाबाय आरो दासान्दि एक्टिभ केसआव दङ गासै 2041। बेनिफ्राय थैनायनि अनजिमाया गासै जाबाय 8। बेनिफ्राय माइग्रेटेडनि अनजिमाया गासै 3 जाबाय। गुबुन फारसेथिं सिपाझारनि एमएलए बिनोद शइकिया मैया रड एक्सिडेन्टआव जोखोम जादोंमोन आरो बे रड एक्सिडेन्टआ कामरुप डिस्ट्रिक्टनि सांसारियाव जादोंमोन आरो बे जाथाया गंसे डाम्पार गारिया बिसोरनि गारियाव खुन्दायना होनायाव बे एक्सिडेन्टआ जादोंमोन। शइकियाखौ जाथाय जानाय लोगो लोगो खाथिनि नरनारायण हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बिथां एमएलए शइकिया सिपाझारनिफ्राय गुवाहाटियाव फैदोंमोन। बे समावनो सांसारियाव बेबायदि जाथाया जानो मोन्दोंमोन। गुबुन फारसेथिं बेजों लोगोसे बेजों थाफानाय गार्डफोराबो जोखोम जादोंमोन होननानै खौरां मोननाय जादों। आसामनि डिब्रुगड़आव गंसे नखरनिनो सा 7 मानसिनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों आरो बेवहाय गिबियावनो बे नखरनि रमेश केडिनिनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जाजेनदोंमोन। बेनि उनाव आद्रा थानाय 7 नखरनि मानसिफोरनि देहायावबो कभिड-19 पजिटिभ मोननाय जायो। बिसोरनि मुंफोरा फारियै सतीश केडिया, भगवती देवी केडिया, राधिका केडिया, जगदीश केडिया, सुनीता केडिया आरो जुबराज केडियामोन। खौरां मोननाय बादिब्ला गिबियावनो रमेश केडिया थांनाय 6 जुनाव गुवाहाटियाव गावनि फिसाजोनि हाबानि डेट फिक्स खालामनो थांदोंमोन आरो न'सिम गिदिंबोफिननायावनो लोमजानाय लैखोन नुनो मोन्दोंमोन आरो लोमजानाय लैखोनखौ नुनानै न'सिम फैनायनि उनाव बियो आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव टेस्ट खालामहैनायनि उनाव बिथांनाव कभिड-19 पजिटिभ केस जानायखौ नुनो मोनो आरो बेजों लोगोसे बिनि नखरनि गासैनिबो देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननायसै। गुबुन फारसेथिं भारतनि कभिड-19 स्टेटासखौ नायोब्ला भारतआव दासिम टटेल केसआ जाहैबाय 3,67,264। बेनिफ्राय थैनायनि अनजिमाया गासै 12,262 जाबाय। बेनिफ्राय बारग'नायनि अनजिमाया गासै 1,94,438 जाबाय। नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जेसेबां खौरांफोर फोसावबाय थारैनो नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे जों गोदानै फोसावनाय भिडिअफोरखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगाङाव मोननो हायो। उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन। गोजोन्थों।